नुखा जे जे दसराम कामियो जे कासे प्रोग्राम जे जुब मोर्चानि हयते खाइजाका यूथ आईपीएफ नि हयते खाइजाका जोंरो चिनि बिपिन देबबर्मा जेबेबे कक साइ दंखा बसावो जों शान्ति नायो डेमोक्रेसी ओ जतन खाइनाय जे अरो दुष्कृतनो जों जागारिगला माने जों बिनि स्पिच आं मेनु खाबे बिनि प्रेस मिट मिया बिनि नेतृत्व खाइनो जे खुमुलुं जे बाजारो बरनि प्रोग्राम खा दसरामो खुमुलुं बाजारो खुमुलुं एरियाव थाङै একটা বাইক বাহিনী ত্লাङि थानानै तामो दरकार जे जागाव बिनि नेतृत्वनो तिनि पार्टी अफिस सबाय जाखा अम स्राय स्राय तिनि हायनो हाय अ जागाव सबाय जाखा मो जों साइमनो एक्चुअली साबखाय ताबो किसु किसु आईपीएफ ति रक बीजेपी थानानै सुरु खायका जे बरक रक आगे आईपीएफ तिनि केदार जगे साइमनो आगे आईपीएफ तो बीजेपी बुलायने रक अबरक ताबो तिप्रा मथानो जलेवै ए बीजेपी ओ थाङि जइन खायरि एरपरे अमहाय गतना खायने बन्टा सुरु खाय दङ बर अ बरना अमन सानामो सुङो बाय बुइबा ता थंजागदि मनर बुइबाय थंजाग दमनि जों साइमनो दङ महाय ता थंजाय लॉलीपॉप तासारि जगदि मिया जों स्राय स्राय नुगो ताकासा चिनि जे बीजेपी नि राज्य सभापति तांको बो अंको राज्य सभापति बिनि स्पिच बस्राय स्राय सावो जे आं चैलेंज नाय सावो जे खुमुलुं ताकार जलो आं प्रोग्राम खायनाय मानि चैलेंज अमनि बखायनोसो जों साइमनो अम जते साइमनो जों मब्रनि परिकल्पना जे ताकार जला खुमुलुं साबनो प्रोग्राम खायदियानबा तामन चैलेंज नाना तो यू मोस्ट वेलकम फाइदियान ताकार जला खायफैदि चिनि कोन आपत्ति करै तामन चैलेंज नाना तंसाला और काजे जों साइमनो कुना कुना चक्रान्त दंगो अ चक्रान्त मियानि जे प्रोग्राम द्वारा तिनो अ चक्रान्त तिनि ए तिप्रा मथनि पार्टी अफिस बांसुर तिप्रा मथनि नगो थाङि बुमानि मिया जों नुखा जेता चिनि पार्टी अफिस साकावो जे इनोसेंट बरक रक अ खुमलुं आमसे तंलायनो पॉइंट अफ मिया बरक बुखा आबार तामसा तिप्रा मथारो बुफो बरक तामसा एक्चुअली जों नुखा मिया बरनि प्रेस बरनि सामानि कामाव नुखासो बरक किसाखन तामसाति ए अमहाय माफिया बासन जों जागारि मंगला तिप्रा मथारो बुओ जोंल सा बुमन नुखा तामसा जरा साला नरक प्रेस नरक साला साबो तिनि भाइलेंस खाइतं किसा सरकार दं हनै बाय सरकार तिन दं खना करिं मनो आफरो साबो तामंनाय आफरो जगास बक्सा काजे जों स्रायसे साइमनो अ तिप्रा मथागा शान्ति प्रिय मथा अबद बुबाग्र नेतृत्व चलिवो बुबाग्र नासिं बाय चलिवो जों केबनो बुनान तंगन बाय जोंरा पार्टी खालिया जिन नासिक मुं पासेसे ग्रेटर तिप्रा लेन्ड जों चिन मानथेले जों सानै दं जों बीजेपी नो जलवन सायाब्ले चिन बीजेपी कुनु शत्रु करै जों नायो चिन मानथे चनरदि चिनी जे कन्स्टिट्यूशन सल्यूशन चनरदि अब चिन नायमु आं मिया ताकसे नुखा जे राजीव बर्ता जे बीजेपी पार्टी नि कासे सभापति बस्राय से पांडव साइक्लां थांगो जे এই রকম সেপারেট স্টেট গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড আমরা কোনোদিন মানব না এই রকম নিয়ে রাজ্যকে বারবার ইয়া করার চেষ্টা করেছেন আং ও যে জায়গা তো আইপিএফ ত্রিপুরা আর মিয়ানো খা যে আইপিএফ সিরিজ বড় বাইকে কোন খানাই দংখা যে বড় তিনি সেপারেট স্টেট কক সাই দङ সেপারেট স্টেট जोंसे आसल डिमान्ड खाइतु बुन सानै र दिनि बाइके কক खानाय दंखा आं बरं बेलाय सेम फुल मा दङ बे लासिमा सिंसा मा दङ बरं दिनि बरं आइडियोलॉजी बरं दिनि पगै दङ तिप्रा मथा जों तिनिबो ग्रेटार तिप्रानि फाइट खाइ दङ बुबाग्रा तिनिबो चिनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन बगै सामन खाइ आं किसु आं मन्त्रि जानायनि बगै सिमिन आं आन दपन परा फालिरिखा अबस जों कुनो सह्य खाइगला तिप्रा मथा कुनो मन्त्रि कुनो नेतानि बगै जों एमएलए बगै जों खाया चिनि कासे नायमंगबनो जे चिनि पार्मानेन्ट सल्यूशननि बगै जों कासे चिनि डिमान्ड नांगन बगै जों अम बगैसे तिनि जों फाइट खाइ दङ आन बगै जारा तिनि ए बीजेपी नि अम हायंनाय रखनो जों बार साबो जों शान्ति प्रिय मानुस उलचन ता हुसकाइदि अम हायजों कुनि सह्य खाइगला एवं नरक भगवान सकदि जों दफा कायसा दफा जों कुनि आम हायजागा थांगला अमन चिनि मेसेज दंनाय हामबाय दं।